आदाया मालाबाफोर नोंनि जेबजों सोबाफेरजाबाय नामा? आंनिखौनो गाना आङो। खिफिनायाथ' हिसाब गैया। हाय लोगोफोर, अमा राजाया फैलायबाय नोंथांमोननि सोंनायनि फिन होनो थाखाय। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। गिबियावनो बिमा सरासतिनि सानजों लोब्बा लाखिनानै गोजोन हामलायनायखौ बावहरबाय दुगैयालासिनो। बेबाराव नोंथांमोननि सोंनाया बे थांखांनाय भिडिअजों जोबोर एखे गोजा, बेनिखायनो आं पिकआप खालामनाय नङा माखासे सोंथिफोरखौ। नोंथांमोना डिसक्रिपसनाव होनाय मोनसे भिडिअखौ नायना लाग्रो, पार्ट 1 Q&A भिडिअखौ। दा आङो जाथ्रायग्रोनोसै। प्रियनाथ बसुमतारिया सोंदों, बाजैखौ माब्ला लायगोन आदा? बाजैखौ लायथारसिगोन, बारा गोबाव गैला। आं दाहाय खिथागासिनो दङ, माखासे सोंनायाबो बिदिनो एखे दङ। बेयाव आं फिनगोन, नायलांबाय था प्रियनाथ बसुमतारि। आरो गिबियावनो खावलायखायो दै, सोंनायखौ आङो जाय फार्स्ट कमेन्ट खालामग्रोदों, सोंग्रोदों, बिनिखौ आं होलांबाय थागोन। बेयावनो उननिया जायनिया एखे जायो बेखौ आं पिकआप खालामनाखै। अब्ला नायलांदो। इण्डियान गेमारा सोंदों, नों मा ड्रेसखौ साबसिन मोनो आदा? आङो ड्रेस मोनथाम कालारनिखौ साबसिन मोनो। व्हाइट, ब्लेक, रेड। बे मोनथाम कालारनि ड्रेस आंनाव थाखागोन, खिथाखागोन आरो। बे मोनथाम ड्रेसआ आंनि थाखाय फेभरेट। फ्रि फायार फ्रेन्ड्स क्लाब आदाया बेसेबां फरायखो? प्लिज रिप्लाइ आदा। आं दाहाय लास्टाव मोनसे बाथ्रा बुंगोन, नोंसोर खोनासंलां। नायलांबाय था भिडिअखौ। दा आसाराम बर'आ जोंना बुंहरदों, ब्र, नों सानसेयाव ओंखामखौ खैबार जायो आरो खैबार खियो? सानसेयाव ओंखामखौ बोथिथाम जायो। खिनायाथ' हिसाब गैयालै भाइ, मालाबा मालाबा। सानफ्रामबो जाया दे खिन्थु। मालाबा सिखारा खनसे खिहैबाय, साहा लोंखांबा खनसे खिहैबाय, ओंखाम जाखांबा खनसे खिहैबाय, फुङावनो खनथाम जायो। सानसुनि जाखांबा खनसे खिहैबाय, खनब्रै। मालाबा मोनायावबो खिबावो। हिसाब नाय आरो आसाराम। आरो बुंदों जौ बिदै। जौ बिदैया जोंना बुंदों, आंनो बेलेन्स सोनानै हर आदा देरहासात। आंखौ टमि नार्जारि बायदि मोनदों नामा? आंनो सोनो फैसा गैया। एक्सुवेलि आंनि मुंखौ बयबो देरहासात होननानै बुङो दे। आं एक्सुवेलि आंनि मुङा दशरथ अमा राजा, देरहासात नङा। बिग्राय अफिसियेला जोंना सोंदों, आदा आंनिफ्राय सोंथिया बेनोदि नों बर' फिल्मनि सोर एक्टरखौ साबसिन मोनो? माने नों बबे सासेनि एक्टिंखौ मोजांसिन मोनो? एक्सुवेलि बिग्राय अफिसियेल नोंथां, एक्टिंफोरखौ आं गासैनिखौबो मोजां मोनो, नाथाय गोसो सिङाव फेभरेट होननाय मोनसे थायो नालाय, सायख'ना दोननाय। एक्टिंखौ गासैनिखौबो मोजां मोनो, नाथाय आंनि फेभरेट एक्टरा जाहैबाय राजिब ब्रह्म, सिनियर हिसाबै। राजिब ब्रह्मखौ आं जोबोर मोजां मोनो। आरो इनियानो नेक्स्टआव दंबावो, 2 नाम्बाराव दङ, खिनानै खिथु सुवालासिनो थाफेरबायना थाफेराखै? हालाया जायो। गोदोनि बाथ्रा, उन्दै समनि बाथ्रा। दंफां सायाव गाखोना खिबावो, बेयावनो जुहोबावो। अयथासार खाराबमोनलै नैबे अमा राजाया। खिथु सुनायाथ' सुखायामोन सिगां। बेनिफ्राय एजि बड' सेटार्सआ बुंदों, आदाया हाबानि उनाव बाजैखौ माबायदि मोनगोन आरो जोथोन लागोन? बियो जेब्ला सम फैयो अब्लासो मिथिसिगोन अमा राजायाबा माबायदि जागोन हाबा जाखांनायनि उनाव। आरो बुंबावदों, बाजैया मा गामिनि आदा? बाजैया मा गामिनि? बियो जों गामिनि खाथिनि। आं बै भिडिअ'आव होखाबाय बिनि एन्सारखौ, खाथिनिनो एसे। दानिया नेरसोन बर' आदानि सोंथि, आंनि सोंथि दे फंबाय, नोंनि जुलिया माब्ला आरो जुलिनि उनाव हारिमु बिथिंनिफ्राय बिदाय लागोन नामा? आंनि जुलिया दा फेब्रुवारिनि 25 तारिखआव लाबाय, मागोनि 12 तारिख गोलैयो। जुलिनि उनाव हारिमु बिथिंनिफ्राय बिदाय लागोन नामा? नेभार। आङो बिदाय लाया। आं हारिमुआव उन्दैनिफ्रायनो हारिमुनि मानसिखा। आं हारिमुआवनो थाबाय थागोन आरो सिबिलांबाय थागोन, नाजालांबाय थागोन। बेनो आदा। बोहैथि ब्रह्मआ सोंदों, आदा आंनिफ्राय मोनसे सोंथि, नों बाजैखौ माला लागोन आरो बाजै लाखांनायनि उनाव चेनेलखौ दोनथ'गोन नामा, ना भिडिअ लाबोबाय थागोन? बोहैथि, नोंनि फार्स्ट कुइसना नैबेयाव मोनखाबाय। सेकेन्ड कुइसना जाहैबाय, आं चेनेलखौ दोनथ'वा, नाजालांबाय थागोन। आरो मिथिगौ, नोमबाजै लाबोनो उनाव नोमबाजैखौ लाइभ प्रेंक खालामगोन आं, लाइभ प्रेंक। नायबाय था नोंथांमोना। ओमफ्राय पि दैमारि, आदा नोंनि इयार्सआ बेसेबां आरो जेबा बबेनि नोंनि गोथावसिन ओंख्रिया मा? पि दैमारि, नोंनि कुइसना थांखांनाय भिडिअ'आव डिसक्रिपसनाव होना दोनखादों, बेयाव नायबानो मोनगोन। आं खननै होलायला। सोमखोर नार्जारि, नोंथांनि कुइसनाबो बेयाव फिननाय दंखायो, डिसक्रिपसनाव नायबानो जाबाय। उरां बर'आ सोंदों, नोंना साबेसे एक्स दं आसोल आरो नों हिन्जावजों गारजाफेरबाय नामा? सोरबा हिन्जावजों किस खालामफेरजाबाय नामा? एक्स आंना सासेल'मोन, बै भिडिअ'आव होखादोंमोन आरो। ओमफ्राय नेक्स्टआव मा सोंदों, हिन्जावजों गारजाफेरबाय नामा? हाबायानो जायाखै, बोरै हिन्जावजों गारजानांगौ?
सोरबा हिन्जावजों किस खालामफेरजाबाय नामा? हाबायानो जायाखै बोरै हिन्जावजों किस खालामफेरजानांगौ? जिबि बड' मिक्सार नोंनियाबो बेनो मोनखाबाय कुइसनखौ एन्सारखौ मोनखाबाय। गोमबोर खाख्लारि आदा नों लाइफआव मा खालामनो सानदों आरो नोंनि फेभरेट एक्टरा सोर बर'नि आं दहायनो खिन्थाखाबाय एक्टरखौ ओमफ्राय लाइफआव मा खालामनो सानदों होनना बुङोब्ला एमथ' गैया नायनोसै मा जायो इसोरा लाइफआव मा दानानै हरो उनावहालागै मा खालामनो मानसिया उन्दैनिफ्रायनो मोनसे एम थानांगौमोन। नेक्स्ट दबथाय बसुमतारिया बुंदों आदा अमा राजा आंनिफ्राय मोनसे कुइसन आदाया नोंनि जिएफखौ खनबेसे बेरायनो लांफेरखो पार्कआव ओमफ्राय बेरायनाय टाइमाव मा मेथाइखौ जायो नोंसोर आनसारखौ मोनगोन होननानै नेनानै थाबाय। अमा राजा जिन्दाबाद जिन्दाबाद सरि थेंक इउ फंबाय दबथाय बसुमतारि थेंक इउ। आदा अमा राजा आं सोंदों नोंनि जिएफखौ खनबेसे एक्सुवेलि आङो बेरायनो लांफेराखै दे जोंना लाभ रिलेसनशिपआ 8 इयार्स जाबाय 8 बोसोर जाबाय 8 बोसोराव खनसेल' बेरायनो लांफेरबाय आं बहा सकि दैमायाव सकि माबे पिकनिक स्पटआव आरो 2022आवसो बेबो 2022नि जानुवारियाव बेखौ खनसेल' बेरायलांफेरबाय आरो जानाय लोंनायाव बिराद गोजान दैया जानाय लोंनाय गैखाथारा जानो होबाबो जाया मोजांसो पकेट खरस जाया। बेनिफ्राय जोंना एसटि एन्टारटेनमेन्टआ बुंदों आदाया फ्रेंक कलनि अनगा गुबुन कन्टेन्ट लाबोगोन नामा उन समफोराव निस्सय आङो लासैनो लाबोनो नाजागोन आरो नायग्रोगोन पाब्लिकआ जोंना माबायदिखौ आंना माने फ्रेंक कल लाबोनायनि माबाया जाबाय माने मानसिफ्रा खालामबाय थायो भिडिअखौ आं खालामनो नाजादोंमोन खिन्थु आंना एसेबां मोजां जाया नाजादोंसो नालाय नाजालांबाय थागोन। ओमफ्राय 2 नम्बराव दङ एसटि एन्टारटेनमेन्टनिया आदाया माब्लाबा नोंनि जिएफजों आइ लाभ इउ 500 होनजाफेरबायना आंना जिएफआ 500 आं माबा आइ लाभ इउ होनफेरालै आइ लाभ इउ होना आंबो होना। रनसाय ब्रह्म आदा आंनि फार्स्ट कुइसना नों मा कालारनि जाङिया गानो आरो सानसेयाव बेसेबां बार खिफियो आरो खियो असय बहा साला जाङिनि कालार सोंहरबाय जाङिखौनो गाना आङो खिफिनायाथ' हिसाब गैया थाबायनाय फाजिनो हगारखायो मालाबा मानसि गेजेराव गारि गाखोना अबा थांबाथाय आगारबाय ओरै नायथिसिगोन बे सोरबा ओरै खालामनाय नुबाथाय आंबो ओरै खालामफासिगोन। itu दिमुलिसा बसुमतारिनि कुइसन आंनिफ्राय मोननैसो कुइसन आदाया हलिउडनि नाम्बार 1 हिर'इन आरो हिर'आ सोर एक्सुवेलि आङो हलिउडनिखौ रावबो एक्टर एक्ट्रिसखौ सिनाया भिडिअखौ नायो आं मालाबा आयरन मेन माबा माबि बेफोरखौ नायखांबाय आरो जेनेबा हलिउडफोरखौ एकदमबारे अबेबा ना गिदिर अबेबा मोदाय माबानिखौ नायो खिन्थु एक्टर एक्ट्रिस आं रावखौबो सिनायखाया हलिउडनिखौ बलिउड शटफोरनिखौ सिनायगोन आरो हलिउडनिखौ सिनाया। ओमफ्राय आदाया साबेसे ब्रेकआप खालामखो मुझे देखो यार किसी को प्यार करने का लायक ही नहीं कैसे ब्रेकआप करेगा oh no आदा नों बबे मुभिखौ नायबाबो अहानो रोङा बर'नि ना साउथनि एक्सुवेलि दिमुलिसा बसुमतारि बर'नि फिल्मखौ नायबाय थानायानो जाखायो नालाय बोरैबा अहालांनाय बायदि जायो बर'फोरनिखौ आङो गासैबो फिल्मनिखौनो मोनसे मोनसे सिगनेचार डायलग बा सिगनेचार मोनसे मोनसे एकदमबारे हारिनि मोनसे नांनाय डायलगफोरखौ आङो दानै नायबाय थायो आरो दानै माने इखन्द'खौ नायबाय थानो लुगैयो आरो जेनेबा फुल फिल्मखौ नायनो अहाबाबो माने सिकुवेन्स थायो नालाय मोनसे मोनसे सिकुवेन्स थायो बेफोरखौ आङो माने नायफिनबाय थानो गोसो जायो आरो आं फिल्मखौ बुंनो हाथ'नाय नङा सानग्रोनाय जायासै नालाय। आदाया मालाबाफोर नोंनि जिएफजों सोबाफेरजाबाय नामा सोबा जायाखैलै सोबाफेरजायाखै। ओमफ्राय नेक्स्टआव आदा नों मा कालारनि ड्रेसखौ बांसिन गानो आं बांसिन मोनथाम कालारनि ड्रेस गानो व्हाइट ब्लेक रेड बे मोनथाम कालारनि ड्रेस आंनाव थाखागोन आरो आं गानो बेनो दिमुलिसा बसुमतारि नोंनि कुइसननि आन्सारा। बेनिफ्राय दि अख्रां बसुमतारिया बुंदों आदा नोंखौ नोंनि जिएफआ अमा राजा होनफेरदोंना होनफेराखै आं दिनै रियेल बाथ्रा बुंखायो आंखौ आंनि जिएफआ मा भिडिअ बानायो मा मुं लायो दिनैसिम मोजाङै मिन्थिफेरा खालि बेलेगफ्राल' बेनो खिथायो बे भिडिअ नाया एक्सुवेलि बेनो आं मबाइल गिदिर लाहोआखै लोगोफ्रा खिथायो आरो मालाबा सम मोनबा नायो बारा बेरायखायाबो नालाय मानसिया। ओमफ्राय जिबि फेन आदाया डिएसएलआरखौ भारा हरगोन ना हरा हरोलै मा गावजा सोंहरथारो। नोंनि रेखा बसुमतारि नोंनि कुइसना अलरेडि दंखाजोबो डिसक्रिपसनाव मोनसे लिंक दङ बेयाव थांनानै नायबानो मोनगोन। हायेनसा ब्रह्म
आदाया सिमलायाव फैफेरबायना? थांबाय। आदाया बबे कलेजाव फरायोमोन? आदा नोंस्रा न'खराव साबेसे? आदानि फेभरेट बाइकनि मुङा मा? प्लिज रिप्लाइ। माखासे कुइसना नोंथांनिया दंखायो होखानाय। बेनिफ्राय दा आङो लास्टनिखौ बुंगोन। आदानि फेभरेट बाइकनि मुङा मा? आंनि फेभरेट बाइकआ जाबाय बाजाज कम्पानि पालसार। आंनाबो बेनो चइसआ पालसार आरो पालसार जियानो जा 150 120आनो जा 220आनो जा पालसार। आं बाइकखौ बुहुत मोजां मोनो गासैखौबो, खिन्थु नर्मेल सिम्पोलैनो सोलिनाय आं पालसारखौनो बांसिन फसायो आरो। गावहा बायनो हाया नालाय ओरैनो हिसाबै आं दा बड' एम नोंथाङा दसे नेथ'दो नोंथांनि सोंनायनि फिननायखौ मोननो थाखाय आं लास्टआव फोरमायगोन। सानसुमा बर' आदाया बाजैखौ माला लाबोगोन आरो हाबाया जोंखौ लेंहरगोन ना लेंहरा? नोंथांनि सोंनायनि फिननाया दहाय होखाबाय आरो लिंहराबाबो फैलाबायलै। गोमबोर बर' आदाखौ मार हिट नुखायो आरो बाजैया अबेनि? थगायदोंबाबो थेंक इउ। बाजैया गामि खाथिनिलै, खिथाखाबाय दहायनो। रन्जित सेरितास आदाया गोसोथोनायखौ बायदि बायदि बुंना थगायना सोगाबनो हाफेरबायना? एकदम सियर हायो, आं बुहुद हायो। एक्सुवेलि बियो आंनि बाथ्राखौ गासैखौबो नंगौ सानो, फोथायो। बिनि थाखायनो बियो आं जा बुङो बेखौ मानियो आरो माबा माबि बुंबा गाबबायबो आरो। निके ब्र ब्लग नोंथांनि फिननाया दंखाजोबोआनो, होखाजोब्बायानो, अब्लाबो मुंखौ लाबाय आङो। दा जोबनायाव बेखौनो बुङोदि आंनि फरायनाय, आंनि एज जेब्ला आं इउटुबाव साक्सेस जागोन अब्ला आं गासैखौबो फोरमायजोबगोन, नाथाय आं दा फोरमायथ'वा। आं दा बयखौबो बुंनाय जायो, नोंथांमोना नेक्स्ट बारावबो बे कुइसनखौ लाथ'नाङा, आं पिकआप खालामा। आंनि एज, आंनि इडुकेसन आं बेफोरखौ दानो पाब्लिस खालामथ'वा। नोंथांमोना जेब्ला आं इउटुबाव साक्सेस जागोन अब्ला फोरमायगोन। बेखिनिखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव बुंना दोनखानाय जाबाय। आरो नोंथांमोना कमेन्टखौ बुहुद गोबां डाबल लिरदों। आङो सिगाङावनो बुंखादोंमोन, माने नोंथांमोना कुइसनखौ लिरोबा कमेन्टखौ सिगां नायग्रो, नोंथांनि सोंनायजों एखे जागोन नामा बेखौ सिगां नायग्रो, बिनि उनावसो सोंनायखौ हरबानो जाबाय। अब्लाना आङो पिकआप खालामनो बिराद मोजां जायो। सोंनाया जुदि मोनसेबो एखे जायाबा आं गासैखौबो पिकआप खालामनो लुगैयो, दाबो आं लुगैयो। दाबो आं नामफोरखौ लाजोबदों, जायनि सोंनाया दंखायो अब्लाबो आं नामखौ लाजोब्बाय। बेखिनियानोसै, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायनोसै। आरो नोंथांमोनाबो सोरखौबा प्रेंक खालामजानो लुगैदोंबा नोंथांमोनाबो आंनो कमेन्ट खालाम। आरो सासे सोंदोंमोन आंनि नाम्बारखौ बोरै मोनगोन, सोरमोन बियो? नोंथांमोना नैबे आंनि फेसबुक लिंकआव थांनानै मेसेन्जाराव हरबानो जाबाय मेसेज, आं नोंथांमोननो कन्टेक्ट नाम्बारखौ हरगोन। फेसबुक लिंकखौ थुनानै थांबानो जाबाय, डिसक्रिपसनाव होना दोनखादों। नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना सोरखौबा प्रेंक खालामजानो लुगैदोंबा कमेन्ट खालाम। आरो नोंथांमोननि लोगोखौ सोरखौबा माबा मोनसे बुंना प्रेंक खालामनांगौबा कमेन्टआव खालाम आरो लिंकआव थाना फन नाम्बार हर आंनो। थेंक इउ।